बादारि फिल्म प्रडाक्शनजों सेबखांजानाय बर' हारिनि जारिमिनारि बर' एलबाम भिडिअखौ बेखेवबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव फरेस्ट गेस्ट हाउसआव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि खुंफुंनायनि गेजेरजों बेखेवो। बे बेखेवनाय हाबाफारियाव बिटिआरनि एमसिएलए भि सावरायगोरा बिथाङा गाहाय आलासि हिसाबै बाहागो लानानै बेखेवनानै होयो। लोगोसे गोबां बर' सावथुन मुलुगनि महरगिरि आरो दैदेनगिरिफोराबो बाहागो लाफैदोंमोन। प्रडाक्शननि बिगुमा बिपुल मुसाहारि बिथाङा गासै रायजो राजाफोरखौ अनसायगोनखौ खौरांनि गेजेरजों खावलायहरदों आरो मदद मोनगोनखौ मिजिं थिहरदों। बादारि फिल्म प्रडाक्शन मोनसे इउटुब चेनेल दं। बे इउटुब चेनेलावनो आङो दा आपल'ड खालामगासिनो दं आरो बेहाय सार्च खालामनानै नायबा मोनगोन आरो। बे एलबामखौ बानायनाया बेसेबां गोबावनिफ्राय लानानै दिनै बेसेबांसिम एलबामखौ बानायनायाथ' गोबावबो होनजायो आरो थाबबो होनजायो, माने साननैजों जोबदों माखासे शुटिंआ। ओमफ्राय बे मिउजिक आरो माबायाव मिउजिकआव एसे गड़बड़ जादों आरोखि, खारन सासे आंजों लोगोसे सासे माने गुबुन हारि सासे दंमोनथ', दा बेजों बानायनायाव एसे बे बड'लेण्डनि खोथाखौ लानानै एसे दान्थे बिदान्थे एसे माने मिउजिकआव खेलिमेलि जानानै आं माने बर'नो हायाखैमोन। स्पष्ट खोथा आरो बियो। मा थांखि लानानै बे मिउजिक भिडिअखौ बानायनाय जादों? थांखिया माने आङो बे कनसेप्ट ओरैबादि बानायदों, जा गोदोनिफ्रायनो बर'आ रायजो बिबोनाय हारि आरो बे रायजो बिबोनाय कालसारखौ जाहाथे दाबावथों। दा जोङो बड'लेण्ड मोनफुङै हिसाबै जोंहा बिबावनांगौ दंबावो, बेबायदि कनसेप्टखौ लाबोदों आरो गोदोबो बिदों आरो इयुनावबो जाहाथे बिबाय थाथों आरो इयुन जोलैफ्रा बड'लेण्ड बिनाय कालसारखौ जाहाथे दाबावथों आरोखि। बेखिनिखौ आङो बे कनसेप्टआव एसेबाबो माने लाबोदों आरो। उननि समाव आरो बे बड'लेण्ड डायरि मा एलबामखौ बख'बावगोन नामा? औ, बे बड'लेण्ड डायरि भल 1 जादों दानिया, ओमफ्राय नामा जाहैबाय गानना एना एनि आरो। ओमफ्राय बड'लेण्ड डायरि भल 2 जाबावगोन, बेयाव आइ बिमा जागोन आरो। आं दिनै क्लियार होखाबाय आरो बे जागासिनो दं, बेबो फैबाय थागोन आरो। बेसेबां खस्थ' मोनदों बे एलबामखौ बानायनो? खस्थ'आथ' बिराद खस्थ' मोनदों, खारन बिराद सान्दुं गोसा, ओमफ्राय माखासे बिराद रायजो राजाखौ लानांगौ जाहैबाय, पुलिसनि खोथा थाबाय, माबा माबि एरेन्जआव बिराद खस्थ' मोनदों आरो। माने मानसि बुरजानि माने शुटिं जाहैबाय नालाय, ओमफ्राय बिदिनो आरो एसे माने खरसायाबो एसे बारा जादों आरो। गाहाय फावगिरियाव माने बेवहाय एसे एक्टर एक्ट्रिस माने आंनो माने मोनसे रल लादों। बे रला जाहैबाय माने गोदो सासे माने बड'लेण्ड बिग्रा आन्दलनकारि मानसिमोन आरोखि बियो। बिथाङा माने दासिमबो बड'लेण्ड मोनफुङैयाव बिथांनि गोसोआव दुखु दङ। बेखिनि कनसेप्टखौ लाबोनानै आंनो बे रलखौ प्ले खालामदों आरो। थारमाने फाग्ला टाइपनि मानसि आरो, बड'लेण्डखौ सानबायबायनानै माने फाग्ला रुप आरो बियो। बे माबा रलखौ आंनो प्ले खालामदों आरो। टेकनिशियान लाइनाव सोर सोर दङ? टेकनिशियान लाइनावथ' सचिन लाहारि होननाया केमेरा खेबदों आरो एडिटिंआवबो बिथाङा खालामदों। ओमफ्राय कमप्लिट डाइरेक्सन आं खालामदों, ओमफ्राय लिरिक्सआबो आंनिनो, मिउजिक ओमफ्राय खननायाबो आंनो खनबाय आरो बिदि आरो। सार, बिनि अनगायै रायजो राजानिसिम मोनसे माबाफोर खावलायनो सानो नामा सार? रायजो राजानिफ्राय आं खावलायनो साननाया बेनो, एसे सिगाङाव मानसिफ्रा कन्ट्रभारसि जागोन नामा बे एलबामखौ रिलिज खालामोब्ला, राजनितिक फैगोन नामा, बा माबा मोनसे जेनेबा पार्टिखौ लानानै माबा मोनसे जागोन नामा, बेबादि अनेक मेसेजफ्राव फैदोंमोन। सार, दिनैनि बे हाबाफारियावहाय नुजाफैनानै सार माबायदि मोनदों आरो बेजों लोगोसे सार मा मेसेज दिनैनि बे बड'लेण्ड डायरि अपेनिं आव नुजाफैनानै आं गावखौनो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेखौ आंनि आखाइजों बेखेवनो मोननायखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों। बेयो मोनसे आबादारि प्रडाक्शनजों दिहुनजानाय आरो बेनि कनसेप्टआ माने जोबोर मोजां। आं बेखौ माने जोबोर गोजोननाय मोन्दों जे जोंनि ओनसोलाव जालांनाय जेनाखि जांख्रिथायखौ लानानै दिनैसिमाव आरो भबिष्यतआव बेवहाय बेरखांदों आरो बे मोनसे भिजुवेल भिडिअ एलबाम बेयो बिराद मोजां आरो जेरैबायदि साउन्डिं सिस्टेम आरो जेनाखि मेथाइनि ओंथिफोर जोबोर ओंथि गोनां, आं बेखौ गोजोननाय मोन्दों आरो स्पेसियेलि आं बिपुल बिथांखौ साबायखर बावदों। बेखौ बिराद खस्थ'नि गेजेरजों दिनै मोनसे दिहुननो हाबाय आरो बेबायदिनो बिथाङा उनाव गोबाङै बेबायदि दिहुननो हालांथों आं बेखौ आसा खालामबाय आरो जोंनि जेनाखि सिनेमा एस'सियेसननि जेसेबां दैदेनगिरि बिथांमोनाबो मोजाङै मोजां एक्टिभ रल लाबोनायखौ आं नुदों। बेबायदिनो जों
बयबो नाजानायजों आरो बेखौ नाजायोब्ला भबिष्यताव जोंनि जेनोखि थांनानै थानायनि बे राहाखौबो जोंनि लाइमोनफोरा मोनो आरो दिनै जोङो बहुद सोलायनायखौ नुदों आवगायनिफ्राय जेरैबायदि जोंनि जेनोखि ससियेल पलिटिकेल बेफोर सोलायनानै दिनै मोनसे गोदान महरखौ लानायखौ आं नुदों जोबोद गोजोननाय मोनदों आरो जेनोखि गाननाय जोमनाय बहुद मोजां आरो रंगिना संगिना बे मोनसे एलबाम जादों आरो बयबो नायनो आंनि थाखाय खावलायबाय माने गासै बिटिआरनि बा जोंनि बर'फोरखौ बेयाव नायनानै माने सापर्ट खालामनो थाखाय आं खावलायनाय थाबाय अकल दिहुनबाल' जानाय नङा नायग्राफ्राबो नायनांगोन दिनै इउटुबफ्राव जोङो गोबां बेबायदिनो मानसिफ्रा गावगावनि टेलेन्टफोरखौ श' खालामदों दिनै बिथाङाबो दिनै इउटुबाव हगारगोन बिथांनि इउटुबखौबो नायनो थाखाय आं गासै जोंनि रायजो राजाखौ खावलायनाय थाबाय गोजोन्थों बेवहाय एक्ट्रेस रलाव आंबो दङ दा आङो ओरैबायदि मोजां फिल खालायदों बे एलबामखौ खालामनो मोननानै माने गावखौनो आं बिराद लाकि फिल खालायदों आरोना आं बे एलबामखौ खालायजेननायनिफ्रायनो गोबां ससियेल मिडियानि गेजेराव बुंबोगासिनो दङ दिनैबो बेखौनो बुंनो सानगोन बिराद माने मोजां फिल खालायदों लाकि फिल खालायदों बर' हारिनि थाखाय मोनसे मोजां खामानि मावजेननो मोनबाय होननानै आं बेबायदि फिल खालायदों आरोना गाज्रि खामानिबोथ' जों जेबो मावाखै अब्लाबो मोजांबोथ' जों मावनानै होनो हायाखै हारिनि थाखाय नाथाय बे एलबामनि गेजेरजोंनो बे एलबामखौ खालायनो मोननानै बिराद माने मोजां फिल खालायदों आरो आङो ओमफ्राय मानोना बियो जोंनि बर' हारिनि गोबां जारिमिनफोरा बेरखांदों बेहाय ओमफ्राय आं आसा खालामो इयुनाव बेबायदिनो माने बियो बल 1 बल 2 बल 3 बिदि जालांबाय थागोन आरो फैगौ समफ्राव जेन आरो बिदिनो बानायलांबाय थानो हाथों बादारि फिल्म प्रडाक्शना ओमफ्राय आङो बे एलबामखौ खालायजेननायनिफ्राय माने आं कमप्लिटलि खोनासंनो हाया आरोना बिराद माने एसे दुखु मोननाय फैयो रंजानायनि गेजेरजोंब्लाबो माने जों हारिनि थाखाय जेबो मावनानै होनो रोङाखैब्लाबो बेखिनि एलबाम खालायनायल'आवनो जुदि आंनि गोसोआनो इसेबां दुखु मोनदोंब्ला आं सानदों आरोना जायफोर जोंनि हारिनि थाखाय इसेबां जिउ गोमालांबाय जोंनि हारिनि थाखाय इसेबां माने गाव गावखौ सेक्रिफाइस खालामगासिनो दङ बिथांमोनखौ साननोब्लाथ' जोंनि बे फिसा सुदा जेबो नङा अब्लाबो बेखिनि एक्टिं खालायनायल'आवनो इसेबां माने आंनो दुखु मोनदोंब्ला माने बिथांमोननि खस्थ'खौ बिथांमोननि जिउ गारनायखौ जोङो माने हामबाय होननायजोंनो जों सुख'नो हाया ओमफ्राय दुखु मोनदों ओमफ्राय आं बेखौनो लुगैयो जे जायफोरा जिउ गोमालांबाय बिथांमोननि जिबनखौथ' जों सुख'फिननो हाला बिथांमोननि जिउमाया जेब्लायबो गोजोनै थाथों सोरगोआव फैबाय थानाय समाव जायफोरा जोंनि हारिनि थाखाय सोमावसारगासिनो दङ बिथांमोना जेब्लायबो मोजां गोसो मोजां देहा लानानै जेब्लायबो देरहासारनायखौ मोन्थों जोंनि थांखिया मा बिसिम सौहैथों आरो जोंनि इयुन जोलैफोरा सानसे गोजों महर मोन्थों आं बेखौनो लुगैयो बे एलबामखौ बेसे बोसोर जाखो जेनेबा बियोथ' माखासे सुटफोरखौ जोङो एसे सिगाङाव लानानै थानाय जादों नाथाय एसे उसुबिदानि गेजेराव थाथ'नाय जादों ओमफ्राय बेखौ नै जोङो देग्लाय लाफिननाय जादों आरोना रायजोफोरजों माबायदि अनसायजानो लुबैयो आङो अनसायजानायखौ बेखौनो खावलायनो लुगैयो अननानै बयबो हेफाजाब होज्लाय मानोना नोंथांमोननि पाब्लिकफोरनि हेफाजाबजोंसो जों आर्टिस्टफ्राबो जौगानो हायो आरो हारिमुवाबो जौगाखाङो पाब्लिकफोरनि ब्लेसिंनि अनगा जों माब्लाबाबो दावगानो हाया आर्टिस्टफ्रा आरो बियो मोनसे जोंनि बर' हारिनि थाखाय बानायनाय अननानै बयबो सापर्ट होज्लाय जेन' जोंनि बे एलबामनि गेजेरजों जोंनि हारिखौ जौगाहोनायाव एसेब्लाबो जुदि थुलुंगानाय होदोंब्ला जोंनि बे एलबामा एसेब्ला बेहाय नुनानै माबायदि मोनदों आरो रायजो राजानिसिम माबा मोनसे आदसा गिबि गिबियाव नोंथांमोननि चेनेलनिसिम साबायखर जासिबाय दा दिनैहाय जे बिपुल मोसाहारि बिथांनि जे मोनसे फिल्म प्रडाक्सन बादारि फिल्म प्रडाक्सन बे बादारि फिल्म प्रडाक्सना दिनै गोदानै मोनसे बड'लेण्ड डायरी मुंनि मोनसे एलबाम बेयाव दिनै बिथाङा बेखेवबाय दा जोङो नायनानै बे बड'लेण्ड डायरी जे एलबाम बे एलबामखौ ओरैबायदि माने मोजां मोनदों माने बुंनो थाङोबा जोङो दसे सम बे एलबामखौ नायनायाव जों दा नायखांबाय जोङो माने फ्राय गाबनो ओंखारलायनाय ओरैबायदि मोनसे माबा जादों खोब मोजां जादों आरो फ्राय ओंथि गोनां बिथांनि जे मिलौदो देंखो आरो ओंथि गोनां जे गान बे गानजों लोगोसे आरो बे एलबामनि माखासे बिथाङा जिफोर माबाखौ बेरखांहोदों बियो खोब थारैनो माने मोजां जादों आं बिसेसकै खोब गोजोननाय मोनदों बेनि थाखायनो आङो बिथां
बादारि फिल्म प्रडाक्शननि दिहुनगिरि बिथां प्रडिउसार बिपुल मोसाहारि बिथांनिसिम आङो साबायखर जासिबाय। दा बिथांनि जे नाजानाय बे नाजानाया जेन' इयुनावबो बिदिनो थांबाय थाथों। बिथाङा ओरैनोब्लाबो गोबां फिल्म दिहुनबाय जों मिथिगौ। बिथाङा जोबोद माने खस्थ' खालामो। बिथाङा जोंनि मिथिनायाव दासिम मोनब्रै मोनबासो फिल्म दिहुनखांबाय। जेन' सिगाङाव बिथाङा फार्स्टआवनो सोर होननाय मोनसे बर' फिल्म दिहुनदों। बिनि उनावहाय बिथाङा उसाव बादाव जायो मानो, ओमफ्राय बिनि सिगां आं माखासेखौ गोसोआव गैजोबला नै बोसोरनैसो सिगां बिथाङा मोनसे फेसबुकनि सैनाय मोनसे बर' फिल्म बिथाङा दिहुनखांबाय। आरो नै दाख्लैसो बैसागुनि एसे सिगां बिथाङा मोनसे बैसागु बोथोर गोदाननि मोनसे एलबाम अलरेडि दिहुनखांबाय। आरो नै दिनैहाय बिथाङा बड'लेण्ड डायरि मुंनि मोनसे गोदान एलबाम बिथाङा फोसावबाय। दा बियो खोब मोजां जादों। दा बेखायनो आंहाबो जिहेथु बेयाव ओरैनो ससे जिहेथु रल आंनोबो होदों हिसाबै, दा बेखायनो आङो रायजो राजाफोरखौ खावलायनो लुबैदों जे बिथांनि जे बड'लेण्ड डायरि जे गोदान एलबाम, बे एलबामखौ निस्सय रायजो राजाफ्रा बजबगोन बा अनसायगोन आंहा गोथार फोथायनाय दङ। आरो लोगोसे जोंनि बर' माहारियाव जे आथिखालाव सोमजिनाय जे गावस्रा गावस्रि गुलाय गुजाय, बेफोरनि सायावबो निस्सय बिथांनि एलबामा जोंखौ माखासे साननो खरा होगोन आंहा बेबायदिबो मोनसे फोथायनाय दं। बेखायनो आं गासैबो रायजो राजा आइ आफा नोंथांमोनखौ आं खावलायो जाहाथे बिथांनि जे एलबाम बड'लेण्ड डायरि एलबाम, बे एलबामखौ जेन' नोंथांमोनहा नायनो बावा, खेबसेब्लाबो नोंथांमोनहा जिहेथु नाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउज 24 बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।